दे मालाय बयबो लोगोफोरा पिकनिक जानो थांजोब्बाय मालाय फेसबुक इन्स्टाफ्राव बयबो फट' होलायजोब्बाय बेदर सावनायनि दाउ जानायनि आंहासो जेबो गैया पिकनिक जानो थांनो नो आयै पिकनिक जानो थांनो नो मोना पिकनिक जानो थांनो मोना नों पिकनिक जाहैनानै मानसिफ्रा मा जाहैयो आंथ' जेबो जायाना जाला लोंला बेवहाय हौवाफोर थागोन हिनजावफोर थागोन बुलायगोन सौलायगोन मा जागोन माबा खुदुमनायनि दावराव दावसि माबा दोनखारलांनायनि दावराव दावसि आरो मानसि थैनायनिबो दावराव दावसि एक्सिडेन्ट जानायनिबो माबा माबि मोना